बे गिदिर बिबानखौ रुजुनना लानो गोब्राब मोनदोंमोन। बेबायदिनो गामिनि मानसिफोरजों जंखायजानानै आरो गावनि गोसोआवबो अराय अबंनि मुङाल' जायगा लानायाव न' नागारनानै खारखुमालांदोंमोन हाजो फारसे बोरमोरखियाया। सानसेखालिनि बाथ्रा। जाराया मैहुराव थांनाय समावनो आहम अहम बारलांफा आरो मैनाथिमोना लोगो लालायनानै बोरमोरखिया खारखुमालांनायखौ थेन्थामालिनि सायाव नारसिननानै इनायै न'निफ्राय होखारहरबाय बिसोरो थेन्थामालिखौ। मैहुरनिफ्राय न'आव फैनानै बिहामजो थेन्थामालिखौ नुफैलाय बोदोर जाबाय जाराया। मानोना इनायनो अनसोगारोमोन जाराया बिहामजो थेन्थामालिखौ। जारानि फंबाय बिनानावफोराबो फोलाबाय जाराखौ गामिनि मानसिफोरनाव सोंथिंबायबाय, नाथाय रावबो नुवाखै थेन्थामालिखौ। सिबाय बिहामजो फाग्ला होननानैसो जंखाय जाबाय खायसे मानसिफोरजों। नागिरलांबाय जाराया गावनि फंबायखौ लोगोआव लानानै गामि गफा हाजो खंखर जेरावबो। गोबां सुबुंफोरनाव सोंबाय, गोबां दुखु दाहा सहायनानैब्लाबो नागिरै नागिरै सहैबाय मोनसे दैमा गाथोनाव। दैमा गाथोनाव थानाय नावरियानियाव सोंबाय जाराया गावनि बिहामजो थेन्थामालिखौ नुदों नामा होननानै। नावरियाया बुंहरदोंमोन, थेन्थामालिखौ बिदियै नागिरोब्ला मोननाय नङा। पुर्निमा अखाफोराव खेराइ फुजा होब्लासो बिखौ नोंसोर मोननो हागोन। फैफिनबाय जाराया गामि फारसे गोख्रैनो। सिनायनो हायाखैसै जाराया खर'आव फावरि खाना थानाय थेन्थामालिखौ। नावरियानि फाव लानानै दङमोन बियो। गामियाव फैनानै गामिनि रायजो राजाफोरखौ लिंथुमना पुर्निमा अखाफोराव खेराइ फुजानि लाहार फाहार खालामदों जाराया। बै हाजो गुदिनि गुवार फोथाराव हांखुर जादों जारानि गोसोआ। दिनैबो बे खेराइ फुजानि गेजेरजोंनो मोननो हासिगोन थेन्थामालि बिहामजो मंग्लिखौ।
they have